정 진입 महाराज बरफना खाकाहां खाकुआर बायदि याचनानि दिगे थांथांथाने जोंबो बबागारानि जे खाकाहां बिनि लगिजों बिनि खाकाहां बिदिनो जों बरफना खाकाहां फुरगै जों याचगायनाय हामबाय जतने जों याचगायनाय हेलो बबाग्रानि थानसालनि मालिक हामजो फाइने ताखुक संनो जों खाबायखौ बैलां छगो बबाग्रानि थानसाल मालिक फाइने ताखुक संनो जों खाबायखौ बैलां छगो जतने सुलागान नाम दिनै खरागासिनो बबाग्रानि थानसालनि मालिक फाइने ताखुक संनो जों खाबायखौ बैलां छगो बबाग्रानि थानसालनि मालिक फाइने ताखुक संनो जों खाबायखौ बैलां छगो बबाग्रा आयो लथार बबाग्रा आयो लथार थानसालि मारि आयो लथार थानसालि मारि फाइनेल जों खाबायखौ बैलां छगो थानसालि मारि फाइनेल जों खाबायखौ बैलां छगो महाराष्ट्र आइदुलि जुय हामदे तिब्रामत फाइनेल जों खाबायखौ बैलां छगो दिनै बरमलां सिएम जों खाबायखौ बैलां छगो